नानिमोन बोरै जादों एग्जामा मोजां बबे गामिनिफ्राय नोलोबारिनि नै बेबायदि आरोना लोगोफोर कदमगुरि फरिखा सेन्टार थानाय लामाया नै नायना लाबानो जाबाय सानजौफुनि गोजोन हामलायनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो मैदं मिमां कदमगुरि होननाय मोनसे बर' जायगायाव आरोना लोगोफोर बेयाव मेट्रिक सेन्टार दङ बेयाव गोबां स्टुडेन्टफ्रानो बर' दै लोगोफोर जाहाथे बिथांमोनजों एसे सोंनाय फिननाय खालामगोन लोगोफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय नै बेयो स्कुलनि हस्टेल आरोना लोगोफोर नै गार्लस हस्टेल जागोन बेफोरो बेनिफ्राय नेरजाय जाबाय स्कुल नैफोर स्कुल आरोना लोगोफोर ओमफ्राय गेटआ ओरैजाय एसे सिगांखै दं दै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफ्रा लामाया बेबायदि आरोना लोगोफोर स्कुल हाबनाय लामाया बेनिफ्राय बै जाबाय स्कुलनि गेट ओमफ्राय नै ओरैजाय स्टुडेन्टफ्रा ओंखारबोबाय सोरजों एसे सावरायनो भाइटि केनेका হৈছে एग्जाम বেয়া হৈছে নেকি ভাইটি এক্সাম কেনেকুৱা হৈছে ভালে কি আছিলে আজি ছ'চিয়েল সায়েন্স ন হ'ব তেতিয়া ন नै ओरैजायबो फैबाय दं आरोना स्टुडेन्टफ्रा नै ओरैजाय गुथे मानसि गोजा नै लोगोफोर बिसोर नेफैग्रा गोजा आरोना नै ओरैजाय आब'मोनबो दं केनेका হৈছে एग्जाम ভাইটি ভালে হৈছে ন ভণ্টি এক্সাম কেনেকা হৈছে বেয়া হৈছে নেকি লিখিব পৰা নাই নেকি नै ओरैजाय फैबाय दं आरोना लोगोफोर नायना लाबानो जाबाय नानि एग्जामा बोरै जादों मोजां बबे गामिनिफ्राय सिथियापारा नै ओरैजायबो दाबो जोबाखै फुरा फैबाय दं ओरैजाय नायना लाबानो जाबाय ओमफ्राय नै आब'मोना सोर गोनानै फैदो आब' फिसाजो बबे गामिनिबा बेदबारिनि मा स्कुलाव फरायदोंमोन इयावनोखा बर' मिडियाम ना बर' मिडियामाव ना ओरैजाय नानिमोना नानि एग्जामा बोरै जाखो गाज्रिसो मानो गाज्रि मोजां लिरनांगौ नै ओरैजाय फैबाय दं आरोना बाय बाय नै ओरैजाय नानिमोना फैबाय दं आरोना नानिमोन एग्जामा बोरै जाखो मोजां दे बियो माने जोंनि बर' एरियानि गेजेराव आरोना लोगोफोर बे सेन्टारा नानिमोन बोरै जादों एग्जामा मोजां बबे गामिनिफ्राय नोलोबारिनि नै ओरैजाय फैबाय दं आरोना नानिमोन बोरै जादों एग्जामा बोरै जादों मोजां नङा लिरनो हादिया नामा बोरै जानांगौ जाखो लिरनो हायाखैबालाय बेयाव गल नै ओरैजायबो आरोना नानिमोना बबे स्कुलनिफ्राय बेदबारिनिफ्राय दिनै मा साबजेक्ट दंमोननो ओमफ्राय बोरै जाखो मोजां जादों ना गाज्रि जादों गाज्रि जादों लिरनो हादिया दे नै ओरैजाय फैबाय दं आरोना लोगोफोर जोबथ'वाखै दाबो नै ओरैजाय मेन गेट आरोना लोगोफोर नै बोरै जाखो नानिमोन एग्जामा मोजां नै ओरैजाय फैबाय दं आरोना लोगोफोर दाबो जोबाखै बोरै जाखो नानि एग्जामा मोजां जायाखै लिरनो हादिया नामा नैबे जाहैबाय भितर थांग्रा लामा आरोना लोगोफोर ओमफ्राय नै ओरैजाय ओंखारलाङो आरोना बोरै जानाय नानिमोन एग्जामा मोजां नङा लिरनो हायाखै बोरै जानो नानि एग्जामा बोरै जादों गाज्रि नोंनालाय एसे गाज्रि अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव बोरैबा गोदान अपसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।